मेलाव मेलखौ दैदेननाय उदालगुरि जिल्लानि आफादगिरि आनन्द दैमारि बिथां, बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिदुर बिथां, मेल बेखेवगिरि महरै बाहागो लानाय सरकारनि बिटिआर सरकारनि डिपुटि चिफ रबिन्द्र बसुमतारी बिथां, दिनैनि बे मेलाव बाहागो लाफैनो हानाय बिटिआरनि इएम बिथां रनेन नार्जारी आरो लोगोसे दिगन्त बरुवा, बेवहाय बाहागो लानो हानाय एमसिएल बिथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्लानि आरो दखलानि बिबानगिरि लोगोफोर, बारग' एमएलए नाथुराम बर' बिथां और हमारे ओवर उपस्थित हुआ हमारे विभिन्न जातीय संगठन छात्र संगठन सम्मानीय नेतृबृंद সকল और मोर श्रद्धा राइज सिनियर राइजोराजामोन। दा बे समाव आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि आथिखालनि साफ्रोमबो बिबानगिरिनिसिम आङो कंग्रेचुलेसन बावदों जे बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गल्डेन जुबली बोसोरफोरखौहाय खुंनो खाबु मोनदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानाय बाथ्रा जे उदालगुरि जिल्ला एबसुआ 50 बोसोर बर' माहारिनि थाखाय सार्भिस होबोबाय, खामानि मावबोबाय आरो दिनै गल्डेन जुबली खुंबाय। बे गोलाव सम सोमावसारनायाव एबसुजों नांफानानै जायफ्रा मुंख्लं जाबाय, उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो मुंख्लंफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे गोलाव सम सोमावसारनायाव दैदेनगिरि महरै बाहागो लाबोनाय बारग' एमएलए जोंनि बयनिबो फुजिनां सिबिनां बिथां रबिन्द्र बसुमतारीया बेवहाय दङ। बिथांमोना जागायजेननायनिफ्रायनो बर'लेण्डनि सोमावसारनायखौ गोख्रोङै हाबा मावनानै मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनायजों लोगोसे जोंनि मोनथायखौ मोनफुंनायाव बिथांमोना बेसेबांबा गोब्राब खामानि मावनानै दिनै जाफुंसार जानो हाबाय। बिनि थाखाय बिथांनिसिम आं साबायखर बावबाय आरो बिथांनि जिउआ अराय गोजोन जाथों, मोजां देहा लानानै थांना थानो हाथों, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय। दा सिबिनायफोर बोथोरा जोबोद गुसुथार, आं बारा गोलाव बुंनो सानाखै। थांनाय गोबां बोसोर आङो गोलाव बाथ्राफोर बुंबोबाय, हारि दानायनि बाथ्राफोरखौ लानानै, माखासे जेंनाफोरखौ लानानै आरो दिनै बेवहाय जोंनि आथिखालनि एबसुनि आफादगिरि बिदुर बर' बिथाङा माहारिनि थांनाय फैनाय आथिखालनि इयुनखौ लानानै जोबोद गेबेङै बिथांनि मिशन आरो भिजन आरो एबसुनि मावनांगौ हाबाफारिनि सायाव गोबां बाथ्राफोर बुंलांबाय आरो जों बयबो खोनानानै जोबोद गोजोननाय मोनबाय। दा मानोना रायजोफोर बर' हारिनि सिनस्रि होनना बुङोब्ला बेयो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव अराय सम थांनानै थानांगोन। बे आफादा अराय सम गोख्रोङै हाबा मावनांगोन। दिनै बेवहाय मन्देस्वर दैमारि बिथांनि मोनसे लिरबिदां आङो फरायगोन एसे गुसुङै, जे बिथांनि जि लिरबिदाङाव माने एबसु बोसोनसालिनि बाथ्राफोरखौ बिथाङा लिरदों। जे थांनाय समाव बिथाङा बुंदों सोरबा एमएलएनि खाथियाव थांबा एबसु बोसोनसालिया, एमसिएलएनि खाथियाव थांबा एबसु बोसोनसालिया, सोरबा बर' संगठननि नेताफोरनि खाथियाव थांबा एबसु बोसोनसालिया, सोरबा इन्टेलेक्टुवेलनि खाथियाव थांबा एबसु बोसोनसालिया, नाथाय रावबो मोजाङै बुंनो हाया जे बिथाङा मानो एबसुखौ गाज्रि मोनो, मानो सोंखारियो, रावबो मोजाङै बुंनो हाया। एसे आगोल एबसुनि आफादगिरिया बुंदों बर' हारिनि गासैबो बिथिं ओरैबायदि मोनसेबो बिथिं गैया जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होआबानो जायो। जेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होनो गोनां जायो। जौ जुवानिफ्राय लानानै हा हुनि नांलाय खमलायनिफ्राय लानानै लेखा मोननाय धोरोमनि दाङाबाजि, जेसेबां हारियाव जेंना दङ गासैबो जेंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होबोदों थांनाय 50 बोसोराव। आरो बे 50 बोसोराव बे गासैबो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै मावबोदोंखायसो दिनै बर' हारिया नैबे थासारियाव फैनो हादों। नङाबा जोंनि मेगन सिगाङावनो माखासे हारिफोर दङ, मोजां राव रायलायो, मोजां
सानो बिथांमोनाबो जोंनि नाथाय बिथांमोननि जि केरेक्टारिस्टिक्स हारि हिसाबै थांना थानायनि जि गुनफोर बिथांमोना लासै लासैनो खोमानानै लाबोनो गोनां जादों। नाथाय बर' हारिया दिनै गावनि गुनखौ लानानै थांना थानो हादों। बिनि गुबै मोनसे जि बिग्रायखांनाय जांख्रिखांनाय बेखौ लाबोग्रा आफादानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। माखासे गोबां आफादफोर दङ। बे आफादफोरा गावनि खामानिखौ मावो। नाथाय बिथांमोना 10% मावोबा दुलाराय बर' फरायसा आफादा 80% मावो। आरो आंनि जिउनि आधानिफ्राय बांसिन जिखिनि आंनि जिउआव गावनि बैसोआ जाबाय बिनि आधानिफ्राय बांसिन बैसोजों आं एक्सप्लर खालामनानै आङो गासैखौबो नुजोबबाय मिथिबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैनो मख'नोल' एबसु होननाय मोनसे मुं नङा। बियो हारि दानायनि मोनसे बेसेबां गिदिर फसंथान। बे लैथोमायाव जाय दोरोङारि बिसोर मिथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादा मा। दा दुखुनांथाव दिनै एबसुआव खामानि मावलांग्रा मानसि साफा सानैया एबसुखौ सुथुर बायदि लायो। नाथाय एबसुखौ रावबो जेबो खालामनो हाया। दिनै आङो सरकाराव फैदों। गाबोन आं बबेबा मोनसे खोथाखौ लानानै एबसुजों जुदि माबा मोनसे बाथ्रा दान्थेनि गेजेरजों जानानै गाबोन जुदि आं सानोबा आं एबसुखौ थेलेथेले खालामगोन। आं खुनुदिन मावनो हानाय नङा। थांनाय सरकारा बे 20 बोसोराव बिथांमोना ओरैबायदि स्टेप लादोंमोन मालाय हारिनि गासैबो फरायसा आफादनि जातीय संगठनफोरनो थाखा फैसा होजोब एबसुनो गरसेबो होनो नाङा। एबसुनो मिटिं खुंनो नाङा। गासैबो चेलेन्ज खालामनायनि उनाव बे एबसुआ दिनै गोरोबथा खालामनानै मोजाङै मोनसे जारिमिन सोरजिबावनो हाबाय एनडिपिजों लोगोसे। दा बेवहाय रायजोफोर बेयो जाबाय मोनसे फिलसफि। बियो जाबाय सानस्रि आरो सानथौ आदर्श आरो नीति। मोनसे आफादा थांना थायो बिनि मिशन भिजन सानथौ आरो सानस्रिनि गेजेरजों। दा बेवहाय जायहा सानथौ सानस्रि गैया बे मानसियाबो आदां गादां जायो। जायहा जिउआव थांखि गैया बे मानसिया गोबाव माने मा होनो गावनि मावनांगौ खामानिफोरखौ मावलांनो हाया। दा ओंखायनो बयनिबो थांखि नांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ आफादगिरि जानायनि उनाव एबा सिगाङाव जेफोर बाथ्राफोरखौ बुंलांबाय जोंनि जाय गिबि सारिनि दैदेनगिरिफोर जायफोर जि लामाफोर दिन्थिलांबाय बेखौनो सुबैनो हारिनि खामानिखौबो मावदों आरो जौगानायनि खामानिखौबो मावदों। मानोना रायजोफोर लिडारा फैगोन आरो थांगोन। मोजां मोजां खोथा बुंगोन। सोरबा बायदिसिना दिन्थिनाय लामाफोरखौ दिन्थिगोन। नाथाय मोनसे हारिया गावहा मोनसे इउनिटि थायो। हारि हिसाबै थांना थानायाव बयबो हारिनि मोनसे गावनि मोनसे इउनिटि नांगौ। जायजों गावहा थांनानै थानाय रेजिस्टेन्स नांगौ। आरो बे रेजिस्टेन्स नांगौब्ला जोंनो माखासे गोख्रों माहारि आफाद नांगौ जायनि खुनु मोनसे परिबेसआवनो जाहाथे रावजोंबो कमप्रमाइज खालामा। दिनै नुनायाव एबसुखौ ओरैबायदि माखासे सानो सोरबा कमप्रमाइज खालामसिगोन नामा सोरजोंबा बुंलायसिगोन नामा मानसिगोन नामा थाङै जेब्ला खामानिया जायो अब्ला गावनो सोलोंनानै फैयो माथो एबसुआ कमप्रमाइज खालामासै। आं 20 बोसोर आफादगिरि थानायाव जोंनिनो सोरबा बायबा दैदेनगिरिफोर माखासे सानसुमैफोर गोबां समाव कुइसन खालामो सोङो जे नैबे खामानिखौ मानो मावदों नैबे खामानिखौ मानो मावाखै ओरैबायदि खालामनांगौ। नाथाय एबसुआ गावनि मोनसे दिशा डाइरेक्सन दङ बेजोंनो थांबाय थायो आरो बेजोंनो थाङो। जोङो बेखौ गोनो गोथो जानो नाङा। बिश्वासआ जाय आफादा 30 बोसोर हारिखौ फरायबाखै बे आफादा फरायनो हानाय बेहा खुनु गोहो गैया। आं सिगांनो बुंदोंमोन एबसुआव थानाय समाव रावबो एबसुखौ फरायनो हाया। सोरबा गाज्रि जायोब्ला एबसुनिफ्राय ओंखारनानैसो गाज्रि जाहैगोन आरो बेखौ एबसुआ गेरेन्टि लानो हाया। दा बिनि थाखायनो नाथाय बै मानसिफ्रा दायित्व लानांगोन। आं दिनै 20 बोसोर गाहाम एबसुआव थाबोनानै हारिनि खोथाखौनो जुदि बुजियाबा हारि दानायनि बाथ्राखौनो मिथियाबा बिनि दायगिरिया एबसु नङा आंसो जागोन। दा बेनिखायनो नैबे समाव साफा सानै मानसिफ्रा जेरैबायदि बानस'लाबायदि हारिनि बे मानसिफ्रा गोनो गोथो जागोन रायजोफोर। दिनै 21 सेन्चुरियाव गोनो गोथो जानायनि सम गैया। साइन्स आरो टेक्न'लजिया बेसेबां जौगालांबाय। जोङो दिनै एलपि स्कुल हाइ स्कुल गामिनि लामानि थाखाय जोङो दरखास्त होनानै गोदाव सोराव जानो गोनां जादों। नाथाय गुबुन हारिफ्रा मुलुगनि मानसिफ्रा अख्रां सायाव संसार जानायनि बाथ्रा सानबाय। टेक्न'लजिया जौगालांबाय। दा बेबायदि
बिदुर बर'नो हाया गाबोन समफोर जुदि बेबायदि थासारि फैयोबा जों हारिनि गाज्रि मावनो गोनां जानाय हारिखौ थगायनो जानाय बै खालि राजखान्थिजों बाहागो राजखान्थिजों थानानै हारिनि हेंथा खामानि मावनो फैयाखै आरो जिखिनि खामानि मावगोन जौ सेरेब लोंनानै नङा हुजाव थानानै सेन्सआव थानानै मावगोन खुनु मोनसे खामानिखौ उल्था फाल्था मावनो हायो दा बेखायनो नैबे समाव गोबाङानो दिनै बुंदों गामि दानख'नाय माबा दानख'नाय बायदिसिना दिनै मोनसे जारिमिनारि साक्सेसखौ लानो रोङाखै थांनाय 20 बोसोराव जायफोरबायदि बर' खालामनानै गामि दानख'नांगौ आरो जायबायदि जारिमिना ओंखारदोंमोन बे मानसिफोरजों दिनै जों आलादायै जिगाबफ्रानो जों खोब सुनानै लानो हाबाय बिसोरनि आन्दोलनखौ सेस खालामबाय बिनि थाखाय मानो बाख्नायाखै जोङो दिनै बिनि थाखाय बाख्नायनांगौ दिनै बिथांमोना नागिरै बिटिआर सुटियाव बबेबा खनायाव मोनसे गाज्रि माबा मोनसे सोदोब दङ नामा बेखौ नागिरनानै बर'नानै जोङो सोलोंथाइ नागिरदों खिन्थु बेखौ मानो रोङाखै उदालगुरि जिल्लायावनो एनआइटि फैबाय उदालगुरि जिल्लायावनो नेशनेल स्टेडियाम जागोन गभर्नमेन्ट इउनिभार्सिटि जागोन खेराइसालि जागोन बेफोर खोथाफोरखौ मानो रोङाखै बिथांमोनाथ' बेखौ मावनो हानांगौमोन ना दिनै मावनो हायाखै एदिनि सेंग्राफोरा जुदि जिखिनिया दिनै थांनानै थाबाय बिमा बिफाजों न' गोरोबनो हाबाय बिब' बिनानाव बेबायदि मोजां मोनसे गोरोबनानै मानो बिथांमोना बानायनो हायाखै नङाबा दाउ अमा बायदि गावजाबाय थागौमोन मानास हाग्रानि सेर सेर बेसेबां मानसिया गावजादों दिनैबो गोबां अबारि खोथा सोलिबाय थागौमोन नाथाय सुक्ति जाखांनायनि उनाव बिथांमोना ना आर्मि पुलिस फैनो हादों मा दावराव दावसि जादों ना बन्द जादों बेसेबांबा शान्तिनि मोनसे परिबेस जादोंना जायाखै जादोंना जायाखै नोंथांमोना बुं दा दिनै बेबायदि मोनसे थासारि फैबाय मोनसे हारिया जौगानांगौबा शान्तिबो नांगोन नंगौ जान्थि थानांगोन बिग्राय थानांगोन समाव थानांगोन आरो बेखौ बुजिनानै थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिया जिरायाखै समाव थादों नंखायनो बे बिग्रायफोरखौ जों मा होनांगोन दिनै बै बिग्रायफोरखौ जों सिबिनांगोन बिथांमोना दिनै 17 बोसोर सरकार सालायबाय जोंनि सासेल' मोजां दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना मोजाङै बिथांमोननि मुंखौ गोजौ खालामनो थाखाय जेबो खामानि मावाखिसै आरो जों सरकार दाखांनायनि उनाव दिनै जाय बिदुरबरो ओनसोल दङ बिजेपिनि माखासे लिडारफोर दङ ज' रायज्लायनानै दाखालि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै 31 मार्चखौ फालिनो थाखाय जों एक्जिकिउटिभ काउन्सिलाव आरो एसेम्बलियाव पास खालामबाय 31 मार्चनिफ्राय बड'फानि जि जोनोम सान बियो दिनै फालिजासिगोन बिनि उनाव बाथौनि सान बेखौ फालिजाखायो ब्रह्मफोर जोंनि ब्रह्मनि सानखौ फालिनांगौ बैसागुआव जों ब्रह्मनिखौ नेक्स्ट एक्जिकिउटिभ काउन्सिलाव पास खालामगोन ब्रह्मनिखौ फालियो जोंनि हारिनि गासैबो जिफोर आखुथायफोर जोंनि रीति नीति कालचार संस्कृति बेवहायनो थांना थानांगोन मुलुगनि गेजेराव थांना थाया आरो बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन फरायसालि सोलोंथाइनि थाखाय एबसुआ बेसेबांबा आन्दलन खालामबोबाय सरकार मोनसे दङमोन थांनाय 70 बोसोराव स्कुलाव स्टिल फार्निचार साप्लाय होनायनि नामाव 80% थाखाखौ जाजोबनानै थांबाय स्कुल लुनानै होलाङासै रबिनिफ्राय खालामासै मास्टार थिसनासै बेसेबांबा गाज्रि अबस्था स्कुल कलेजनि अबस्थाया दा बेनिखायनो जों थि खालामदों देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोंनि जिखिनि सोलोंथाइनि फैसा बियो साप्लाय नङा स्कुल न'फोरखौ मोजाङै लुनायनि थाखाय स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार थि खालामनायनि थाखाय जों बाहायगोन गुबुन फैसाखौ दाना लानानै बांसिन स्कुलावनो बाहायनाय गेजेरजों सोलोंथाइया गोग्गो जानांगोन दा बेजों लोगोसे आरो हारिनि गुबुन बिथिंफोर दिनै जोंनि हारिमुवा मुलुगनि दरबाराव गायसनजानांगोन बिनि थाखाय जों हाबा मावनांगोन लिडारफोरा थांनाय 70 बोसोराव आमेरिका लन्दन बेराय लाख थाखा गारबाय नाथाय जोंनि हारिमुखौ लानांसै दा ओंखायनो आं अफिसारफोरखौ बुंदों जोंहा गुबुन फरेन गियानि सम गैया नाथाय नोंथांमोना जोंनि हारिमुखौ लानानै लन्दन आमेरिकायाव दिन्थिहैथां जोङो फैसा हरगोन सरकारनिफ्राय जों फरेनाव गिदिंनायनि दरकार गैया जोंनि हारिमुखौ गोजौआव लानांगोन राव थुनलाइखौ गोजौआव लानांगोन लाइमोनफोरनो खामानि होनांगोन गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय खामानि मावनांगोन बे गासैबो जोङो थि मावलांनो थाखाय माखासे हाबाफारि लादों आरो बे थांनाय इलेक्सनाव फोसावनाय बायदिनो जोंनि 30टा ब्लक दङ जोंहा 30टा ब्लक मोनफ्रोमबो ब्लकआव आम्हाला इलेक्शनात आम्ही बघणार आहोत 33टा ब्लॉक असते आम्ही 20
পিছ কৰিম কিন্তু এতিয়া প্ৰথমে 33টা ব্লকত আমি কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰ ইয়াতে আনিব বিচাৰিছোঁ। কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰটো কি যে আমাৰ আজিকালি গাঁৱে ভূঞে আমাৰ যুৱকসকলে খেতি কৰিবলৈ ভাল নাপায়, নাঙলটো ভালে নাপায়, খেতি কৰিলেও ভাল নাপায়। তো সেইকাৰণে আমি কি কৰিছোঁ, খেতি নকৰাৰ কাৰণে অৰ্থনীতি আমি পিছ পৰি গৈ আছে। এই অৰ্থনীতিটো ঠিক কৰিব লাগিলে 80% মানুহ যিহেতু খেতি কৰে খেতিটো ভাল হ'ব লাগিব। আৰু সেইকাৰণে এই বছৰৰ পৰাই আমাৰ 33টা ব্লকত আমি কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰটো আনিব বিচাৰিছোঁ। তাত থাকিব ট্ৰেক্টৰ, তাত থাকিব হাৰ্ভেষ্টাৰ ধান কটা মেচিন আৰু তাত থাকিব ট্ৰেন্সপ্লেণ্টাৰ ধান ৰোৱা মেচিন। ফ্ৰী পাব আপোনালোকে। প্ৰতিটো ব্লকত কমিটি গঠন কৰি দিয়া হ'ব আৰু সেই কমিটিয়ে এইটো চম্ভালিব, এইটো চাব মানে যে তাত মানুহবিলাকে ট্ৰেক্টৰটো লৈ যায় খেতি কৰিব আৰু ধান ৰুব লাগে ধান ৰুব, খালি আমাৰ খেতিয়কসকলে অলপ ট্ৰেইনিং ল'ব লাগিব। এই ট্ৰেন্সপ্লেণ্টাৰে ধান ৰুব লাগিলে অলপ মানে ট্ৰেইনিং ল'ব লাগিব। এই কঠীয়াটো মাটি দিব নোৱাৰে, এইটো অলপ বেলেগ দিব লাগে। আমাৰ অৰ্থনীতিটো টনকিয়াল হ'ব লাগিব। ইয়াৰ বাহিৰে আমি 20,000 চেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ কাৰণে আঁচনি বনাই আছে। এই সেলফ হেল্প গ্রুপটি কেনেকৈ ট্রেনিং দিয়া যায় ইয়াৰ কাৰণে ট্ৰেইনিঙৰ ব্যৱস্থা কৰিছো। আমি সব ব্লকৰ পৰা পাঁচজন ডেকা ল'ৰা ছোৱালী শিক্ষকসকলক ট্ৰেইনিং দিয়া হ'ব। তেখেতসকলে যাই সেলফ হেল্প গ্ৰুপক তাহাঁতে ট্ৰেইনিং দিব পাৰে আৰু ইকনমিক কাম কাজত ইনভলভ হ'ব পাৰে। এইটো আমি ঠিক কৰিছো। মহিলাসকলৰ কাৰণে যোৱা চৰকাৰখনে একো কাম নকৰিলে। ইফালে যিটো মানে আমাৰ নমিনেটেড মেম্বাৰ পাব লাগে বিভিন্ন ধৰণৰ সেইটোৱে নিদিলে, কিন্তু এইবাৰ আমি নমিনেটেড মেম্বাৰ আমি লগে লগে দি দিছোঁ। আৰু মহিলাসকলৰ কাৰণে আমি ইতিমধ্যে ঘোষণা কৰিছোঁ, ডিচি বিকাশ হোৱাৰ লগে লগে 33% মহিলাই আমাৰ অঞ্চলত ডিচি মেম্বাৰ চেয়াৰমেন বিলাক পাই যাব। কাৰণ মহিলাবিলাক আগবাঢ়ি আহিব লাগিব। আইডিয়াৰ জোগান গানে আইডিয়াৰ বলি যাতে উন্নয়ন সমাজের নয় রাজনীতি বাহাদুর রাজনীতি বাহাদুর মনুষ্যের জোগান করা ও আপনারা মানে আইডিয়ার সমান সমান জোগান বিনিটার জন্য খাতারি জানান এটা আমি বলিলে বলিব লাগিব। শিক্ষার ক্ষেত্ৰত আমি ইতিমধ্যে কি কৰিছো, এই ফেব্ৰুৱাৰী মাহৰ পৰাই কাউন্সিলিং আৰম্ভ হ'ব, কেৰিয়াৰ সার্ভে আরম্ভ হ'ব। তিনিটা ফেজৰ কেৰিয়াৰ সার্ভে হ'ব। প্ৰথম ফেজত 7 ক্লাস 7 পৰা ল'ৰা ছোৱালীবিলাক প্ৰশ্ন কৰা হ'ব, কোনে ডক্টৰ হ'ব, কোনে ইঞ্জিনিয়াৰ হ'ব, কোনে কি হ'ব। সেকেন্ড 3 মাহৰ পিছত আকৌ সার্ভে হ'ব আৰু 3 মাহৰ পিছত সার্ভে হ'ব। 3 বাৰ সার্ভে যদি কোনোবা ল'ৰা এজনে কয় মই ইঞ্জিনিয়াৰ হ'ম, তাক ইঞ্জিনিয়াৰ কৰাৰ কাৰণে সকলো সুবিধা চৰকাৰে ব্যৱস্থা কৰি দিয়া হ'ব। কোনোবা যদি কয় মই ডক্টৰ হ'ম, তাক ডক্টৰৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰা হ'ব। কোনোবা ল'ৰা ছোৱালী কয় যে মই ফুটবলাৰ হ'ম, তাক ওয়ার্ল্ডৰ বেস্ট ফুটবল কোচিংটো প্ৰচাৰ কৰি যায়, তেখেতসকলৰ দ্বাৰা কোচিং দিয়া হ'ব। মুঠতে কোনো এনে থাকিব নালাগে, মানৱ সম্পদ উন্নয়ন হ'ব লাগে। কিন্তু ইয়াত আমাৰ ৰাইজৰ সহযোগ লাগিব, বিষয়া কৰ্মচাৰীৰ সহযোগ লাগিব। 70 বছৰৰ আৱৰ্জনাটি ভৰি আছে আমাৰ বিটিআৰ ছেক্ৰেটাৰিয়েটখন। অফিচ আদালত অফিচবিলাকত অফিচত কৰে, কোনোবা 12 টাকা কোনোবা 1 টাকা কোনোবা ছুটি হৈ যায়, কোনো মা বাপ নাই, কাৰোবাৰ নুশুনে, ফোন কৰিলে কৈ ঘৰত আহিলে মই দুদিন পিছত যাম। এনেকৈ আৰু নচলিব, এনেকৈ আৰু নচলিব। এতিয়া নতুন বুলি আমি ৰেহাই দিছোঁ, ইয়াৰ পিছত কিন্তু ৰেহাই দিয়া নহ'ব। কোনোবা চাকৰি কৰিব আছে ভালকৈ কৰক, নকৰি যদি দিয়া যাওক, কোনো কম্প্ৰমাইজ কৰা নহ'ব। আৰু ইমান যে ঘুষ চাগে কাগজ নাপালে গাঁৱত অপৰিণত বিষয়া আছে, মইতো শুনিছোঁ। সেইদিনা শুনিছোঁ কি অলৰেডি ডিপাৰ্টমেণ্টত এনেকুৱাও মানে কেৰাণী আছিলে, ই ৰাতিপুৱা আহি পালে প্ৰথম মানে নিজৰ চেম্বাৰত নিজৰ ৰুমত পূজা দিয়ে নহয়। আজি তাহাঁতে কিছুমান মানুহ আহে 1 টকা 2 টকা তাহাঁতে পইচা পাওঁ, ধূপ ভৰাই পেলাই কৰি চেয়াৰত বহে, এনেকুৱাও পাইছোঁ। তো এনেকুৱা মানে নচলিব। ৰাস্তা ভাল কৰিব নাই, আপুনি ইয়াতে ধূপ জ্বলাই কৰি থাকিলেতো নহ'ব। গতিকে আমাৰ নেক্সট যিটো এছেম্বলি হ'ব, এই এছেম্বলিৰ পিছত এই এছেম্বলি ইলেকশ্যনৰ পিছতে আমি কিছুমান আইন পাছ কৰিম যে গোটেই চৰকাৰখন ৰাইজৰ ওচৰলৈ নিয়া হ'ব। তাকে অফিচত বহি বহি আৰু চৰকাৰ নহ'ব, কমপ্লিট চৰকাৰ ৰাইজৰ ওচৰত যাব লাগিব, গাঁৱত যাব লাগিব। আজি বিটিআৰ চুক্তি কৰি পেলাই বহুত ক্ৰিটিচিজম হৈছে মানুহবিলাকৰ। এই বিটিআৰ চুক্তিখনত বিচাৰি কিবা এটা শব্দ বাক্য আছে নেকি যিটো নেকি আমি অলপ ক্ৰিটিচাইজ কৰিব পাৰোঁ, সমালোচনা কৰিব পাৰোঁ। সেই শব্দ বাক্যটো ওলাইহে মানুহবিলাকে কৈ আছে, আজি মানে কোনোবা বিৰোধীয়ে কৈ আছে। এই বিটিআৰ চুক্তিয়ে ইমান ভাল মানে আঁচনি আছে, প্ৰজেক্ট আছে, এইবিলাকৰ কথাটো কোনে নকয়। এই
আমাৰ মতে আমি কৰিব নোৱাৰো। আমাৰ মা দেউতা আমাৰ দ্বাৰা সুস্থিৰে শান্তিৰে থাকিব পাৰিব লাগিব। সেইকাৰণে আমাৰ যিটো চৰকাৰ ইউপিপি বিজেপি আৰু জিএসপি চৰকাৰ এইটো মানে কোনো ক্ষমতাৰ কাৰণে নাই, ৰাইজক সেৱা কৰিব লাগিব আৰু ৰাইজৰ কাৰণে যি কাম কৰিব লাগে সকলো কামটো কৰিবৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত আছো। আৰু 5 বছৰ আমাক এটা পৰিৱৰ্তন লাগিব, অৰ্থনৈতিক পৰিৱৰ্তন, সামাজিক পৰিৱৰ্তন, আমাৰ শিক্ষাৰ পৰিৱৰ্তন আৰু সকলো দিশতে এটা পৰিৱৰ্তন আনিব লাগিব। সেইকাৰণে যি বিষয়বস্তুৰ হাত দিলে কাম কৰিলে ৰাইজৰ লাভ হ'ব, সেই বিষয়বিলাকতে আমি প্ৰথমতে হাত দিব বিচাৰিছো। আপোনালোকে ভয়ানকৰ এটা চিটুৱেশ্যন দেখিব, আমাৰ 11,000 ক্লাছৰুম লাগে, শিক্ষা কেনেকে ভাল হ'ব? ছাত্ৰ ছাত্ৰী বহি পেলাই ক্লাছ কৰিলে ভাল ক্লাছৰুম নাই, 11,000 ক্লাছৰুম লাগে। অংগনবাড়ী চেণ্টাৰ অসমত ভাৰতত ভালে চলি আছে, আমাৰ ইয়াত শিশুৰ খাদ্যবিলাক নাপায়। 6,000 অংগনবাড়ী চেণ্টাৰ লাগে, 7,000 অংগনবাড়ী চেণ্টাৰৰ ভিতৰত মাত্ৰ 1,000 ঘৰ আছে, বাকীখিনি ঘৰে নাই। মানে ক'ৰবাত এলপি স্কুলত ক'ৰবাত যাই ক্লাছ কৰিব লগা হয়। সেইবিলাক চব ঠিক কৰিব লাগিব। আজি হেলথ ডিপাৰ্টমেণ্টৰ অৱস্থা বহুত বেয়া, ডক্টৰ আছে ডিউটি নকৰে, ঔষধ পাতি সময়মতে নাপায়, কেঞ্চাৰ হৈছে, কিডনি বেমাৰ হৈছে, পাথৰ হৈছে, হাজাৰ মানুহৰ মানে বেমাৰ। সেইকাৰণে এতিয়া আমি এটা ডিচিশন লৈছো, আমাৰ হাতত ইমান টকা পইচা নাই, তথাপিও কমচে কম আমাৰ এই 2 মাহৰ ভিতৰত 1,000 হেলথ এৱাৰনেছ ফ্ৰী কেম্প হ'ব লাগে বুলি আমি ডিচিশন লৈছো, যে চৰকাৰৰ পৰা কৰা হ'ব। হেলথ এৱাৰনেছ কেম্প ফ্ৰী, যাতে আমাৰ মানুহবিলাকক ওলাব পৰা যায় কাৰ কি বেমাৰ আছে, কাৰ কি বেমাৰ নাই, আৰু একদিনে আমি কিছুমান পলিচি ল'ব পৰা যায়। সেইকাৰণে চৰকাৰে মই দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত আমাৰ বহুত ছাত্ৰ সংগঠনে কাম কৰি আছে। আমাৰ এই অঞ্চলত বহুত জাতি জনগোষ্ঠী সকলোৰে ছাত্ৰ সংগঠন আছে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বহু জনগোষ্ঠীৰ কাৰণে কাম কৰি আহিছে আৰু ইয়াৰ লগে লগে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ কাৰণেও তেখেতসকলে মাত মাতি আহিছে, আমি মাত মাতি আহিছিলোঁ। আৰু এইখিনি সময়ত আমাৰ চৰকাৰখনে যি দল সংগঠনে সমাজৰ দায়িত্ব লৈছে, সমাজৰ কাম কৰিছে, এইটো ছাত্ৰ সংগঠনে হওক বা সামাজিক সংগঠনে হওক বা ধৰ্মীয় সংগঠনে হওক, সকলোকে সহায় কৰিবলৈ আমাৰ চৰকাৰে সাজু আছে। যে মইতো হেল্পখন নাজানো, কাৰণ এইকাৰণে পলিচিৰ চৰকাৰৰ লগাই নাজানো যদি অপৰাধী ৰাইজৰ কাৰনে এক্সট্ৰুজৰ কৰাইছে, মদৰ কৰাইছে, আৰু যিখিনি হাবাপাৰি লাগে সেই হাবাপাৰিকে বহিল দুষ্টজন আগে মাহকুমার আমি বিগত সবাই যত দুষ্টু বছর निर्माण बना इसकी बेजिया ने बोले जुबी को ওই বাহাদুর লাইনে সাপ সারে নাই সাপ বাবাই ইমান বিয়া বতৰটো উপস্থিত হৈ আপোনালোকে আমাৰ এই ওদালগুৰি জিলাৰ যে গণেশ জুবলি ইমান সফল কৰিলে, ইয়াৰ কাৰণে মই সকলো দল সংগঠনৰ নেতৃত্বক ধন্যবাদ দিওঁ, ৰাইজক ধন্যবাদ